पक'रानि गेजेराव नैबे पक'रायाबो ओरैबायसा खहसखाना, बिराद थाबनो जाखायो, मैगंफोरबो हालायनाङा। नोंथांमोनाथ' हमनो हाखाबाय, बे जाहैबाय पनिर पक'रा, जानोबो बिराद गोथावखा, बायनायफोर बायसायानो मोनजाखायो ना। बेनि थाखाय आं लादों नै मा मा लाखो जिखिनि दङ आरो संख्रि, रेड चिलि पाउदार, कसुरि मेथि, बेसन, नैबे अन गुन्दै, बेनिफ्राय अरिगेन' दङोमोन, जि होयो आरो पनिर मसालाफोर थाबा होनो, हालदै, जिरा पाउदार आरो निजेनि गोसो बायसा। दानिया मोनसे बेटार बानायनोसै आङो, बांद्राय पात्लाबो बानाया, पात्लाबा बे थानाय नङाना, एसे गथाहांखौनो बानायगोन। दानिया सारायाबो दुंना दोङो आरो बेखौ जोंनिया निजेनि गोसो बायदि हानो हायोना, आं एसे गोलाव गोलाव हादो दे, एसे गोबाबाथाय बायनो नागिरो नै आंना एसे बायहां बायहां जादों, अब्लाबो जेबो नङा, जागोनसो नालाय। एवबाय बिदिनो बयबोथ' बानायनो रोंखागोन ना, बिराद खहसावनो जानाय मोनखायो। बेलेग पक'राबाथ' जोङो पियास सबजिफोर हानो गोनां जायोना, बिराद भेजालबो मोनो, मालाबा थाबबो जायाना। नाथाय पनिर पक'राफोरा जोंना थाबनो जायो, मानोना जिखिनि मसाला दं बेफोरखौनो होनो हायो नालाय, आरो जानोबो बिराद मोजां मोनखायो दे आङो। नोंथांमोना सोर सोर मोजां मोनो? आरो जिखुनु पक'राजोंथ' जोंनिया पियास गोथाङा मिलायखायोना, बिराद गोथाव जाखायोना। दानिया बिदिनो हानानै लाबाय, इथिंजाय टमेट' केटसापबो लाबाय, आरामसे लगाय लगाय बेलासिनि साहाजों जाबाय आङो गरम गरमनो।